फंसे बाथ्रा जायाखिसे सम नोंहा आंजों। हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोननैसो गोदान मिउजिक भिडिअ आरो भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि आरो बड' फिल्मफोरनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। फैदो लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि टाइटेलानो जादों दान्दिसे नों। लोगोफोर, नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिखा खामव आरो नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों बदम आरो रिन्दाव। लोगोफोर, बिथांमोना दासिमबो नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामथ'वाखै। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। नैबे भिडिअनि डिरेक्सनानो जादों जिहुल बसुमतारी आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि गुसुं ट्रेलारखौ नायनानै लायाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि बिग्राय ब्रह्म इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गुसुं ट्रेलारखौ नायनानै लाहैदो। बिदिब्ला लोगोफोर, फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बिखा खामव पार्ट 17। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ बयबो नायखाबाय जानो हागौ, थेवबो आं नोंथांमोननि गेजेराव आपडेट खालामनानै होफिनबाय। नैबे भिडिअनि स्क्रिप्ट, स्ट'रि आरो डिरेक्सनानो जादों सुबर्णा बसुमतारी आरो नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों प्रिति नार्जारी, अनिलकार नार्जारी, बिबुंसार दैमारी, उदांस्रि बसुमतारी, फोजों मुसाहारि, पुष्पा मुसाहारि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि एसबि भिडिअ इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायहैदो। लोगोफोर, बिथांमोननि नैबे गोदान भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना बेफोरबायदिनो पार्ट दिहुनलांबाय थादों। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि एसबि भिडिअ इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोफोर, फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। हिन्जाव गोमानायनि खौरां रादाब, सानफ्रामबो हिन्जाव खारजानायनि रादाब खौरां, सानफ्रामबो। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि टाइटेलानो जादों हिन्जाव गोमादों। लोगोफोर, नैबे भिडिअनि प्रडिउसार, डिरेक्सन आरो फट'ग्राफियानो जादों जांगिला बसुमतारी आरो नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों गणेश बसुमतारी, जांगिला बसुमतारी आरो क'आर्टिस्टआनो जादों जुरि बर', जनाखि नार्जारी, बुहुम बसुमतारी, निजोम गयारी। लोगोफोर, नैबे भिडिअनि सिंगारानो जादों जांगिला बसुमतारी। दासिमबो नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि जांगिला बसुमतारी इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। आरो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों माने। बिदिब्ला लोगोफोर, फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। लोगोफोर, आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों सिलिंखार। लोगोफोर, बियो मोनसे शर्ट मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे शर्ट मुभिखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों मन्टु, समायना, दनजित, मरमि, थुलुंगा, रिमझिम, सुमिता, रन्टु, अजय, हायेनसा। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि जोंथि प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो। नैबे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट आरो डिरेक्सनानो जादों मन्टु नार्जारी। लोगोफोर, नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों जेपि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैदो आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। बारदै सिख्ला इउटुब चेनेलनिफ्राय बिथांमोननि मोनसे गोदान भिडिअ नंखाय रादाय। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों अनामिका बर', प्रमद बर' आरो मृदुल बर'। स्ट'रि आरो स्क्रिप्टआनो जादों एन नार्जारी, सिंगारानो जादों प्रदीप राभा। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि बारदै सिख्ला प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, बिदिब्ला फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बुजिदोना। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि
सिंगारानो जादों दावरनि लोगोफोर। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों बिग्राय आरो उषा लोगोफोर। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि MV रेकर्ड प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। TN फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनिफ्राय मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। बे टाइटेलानो जादों बिनानाव गोदै। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों सोरां आरो रंजालि लोगोफोर। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि TN फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायहैदो। आरो नैबे भिडिअनि डाइरेक्टरानो जादों थाख्लाय नार्जारि, प्रडिउसारानो जादों बिरखां ब्रह्म, सिंगारानो जादों रतिना बसुमतारी लोगोफोर। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना बिथांमोननि TN फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै बिथांनि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो बिथांनि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हैदो। देग्लायनि 2022 मायथाइयाव फैनो गोनां मोनसे गोदान बर'नि सावथुन सायखं लोगोफोर। नैबे भिडिअनि डाइरेक्टरानो जादों जिसु खेलखातारि लोगोफोर। बिथांमोना नैबे भिडिअनि दासिमबो ट्रेलार आपल'ड खालामथ'वाखै। बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिम शुटिं खालामगासिनो दङ लोगोफोर। नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थादो लोगोफोर। बे भिडिअ नोंथांमोना अम प्रकाश, हेलेना, जिसु, रुबुल, अमित, जुनु बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन आरो नैबे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्टआनो जादों पंकज लाहारी आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों बिरफुं बर' लोगोफोर। नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नेनानै थाथ'दो। जेब्ला बिथांमोननि माबाफोर आपडेट मोनोब्ला आंनि चेनेलाव नोंथांमोना आपडेट मोननो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आरोबाव फैनो गोनां मोनसे गोदान मुभियानो जादों थैब्लाबो जेना लोगोफोर। नोंथांमोना नैबे गोदान मुभिखौ नायनो थाखाय नेनानै थादो। नैबे भिडिअनि प्रडिउसार, डिरेक्सन आरो स्क्रिप्टआनो जादों बिरफुं महिलारी लोगोफोर। बिथांमोननि पिकचाराव नुनाय फटकफोरखौ नोंथांमोना बिथांनि नैबे भिडिअआव फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। जेब्ला बिथांमोननि माबाफोर भिडिअनि आपडेट मोनगोन अब्ला आं आंनि चेनेलाव आपडेट खालामनानै होफिनगोन। बेखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटफोरा बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसैमोन।